आसामाव गुणोत्सव सोलिगासिनो दङ। आसाम सरकारा गुणोत्सव खुंदों। बिनि सिगाङावबो गुणोत्सव खुंनाय जों नुदों आरो गोबां बर' मिडियाम स्कुलावबो गुणोत्सवनि मूल्यायन माने इभालुएशना सोलिगासिनो दङ। इनफ्रास्ट्राक्चार, केम्पास, टिचिं आरो लोगोसे स्टुडेन्टनि जि पारफरमेन्स एक्टिभिटिनि सायाव। नाथाय एखे समावनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सार्भे खालामनानै नुबाय जे प्राय 1000निबो बारा 1000निबो बारा गुदि फरायसालियाव बर' बिजोंनि गुदि फरायसालि आरो सरकारि फरायसालि बेयाव दासिमबो फोरोंगिरि गैया आरो बबावबा सासेल' फोरोंगिरि आरो बै फरायसालिफोराव जथेस्थ' बिबांनि बर' बिजोंनि जोंनि गार्जेनफोरनि जोंनि बिमा बिफानि जोंनि फरायसा फरायसुलिया फरायो। दा फोरोंगिरि गैयिनि थाखाय आरो सासेल' फोरोंगिरि थानायनि थाखाय बे फरायसालिफोराव माने फोरोंनायनि बेबस्थाया मोजाङै जाया। फारसेथिं नोङो थाखो सेनिफ्राय थाखो बासिम मोनबा क्लास आरो मोनबा क्लासाव मोनबा साबजेक्टै 25टा साबजेक्ट फोरोंनांगौब्ला 5 घन्टानि समाव सासे फोरोंगिरिनि थाखाय बे सम्भब जाया। आरो जेराव गुनगोनां सोलोंथाइनि जों बाथ्रा बुंदों, गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखिनि जों हाबाफारि लादों, बे हाबाफारिया बेयाव मालाबाबो जाफुंनाय नङा। आसाम सरकारनि गुणोत्सवआबो बेयाव फैमाल जागोन। दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा 1000 स्कुल बासिनानै जोङो बै स्कुलफोराव भलुन्टारि फ्रि अफ कस्ट माने टिचिं भलुन्टारि टिचिं इन 1000 LP स्कुल जों बे केम्पेइनखौ आरम्भ खालामदों। आरो बेयाव जोङो बेसेन नाङाजासे जायफोरा टेट पास जानानै दङ साख्रियाव बिथांमोना थिसन जायाखै बा एंगेज जायाखै आरो जोंनि जायफोर इयुथ जायफोरा ग्रेजुएसन जाबाय, मास्टार डिग्री जाबाय, जायफोरा फरायखांनानै न'आव दङ बा गुबुन गुबुन खामानि मावगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो बेयाव एंगेज खालामनानै बै फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे क्लासनि टाइमाव मोजाङै सोलोंथाइ होनो हायो। साफ्रोमबो फरायसायानो गावबा गाव सुबुं धोन जानो हानाय गुनगोनां सोलोंथाइ लानो हानाय अधिकार दङ। राइट टु इडुकेसना बेखौ होदों आरो दिनै निउ इडुकेसन पलिसिनि गेजेरजों गुनगोनां सोलोंथाइ मादार टां मिडियामनि इडुकेसननि सायाव दिनै बांसिन इनसिस्ट खालामनाय बा बांसिन बेखौ ग्रुप प्रायरिटि होनाय जादों। दा बेबायदि समावबो जोंनि ओनसोलाव फरायसा दङ, स्कुल दङ, इनफ्रास्ट्राक्चार मोजां गैया, फारसेथिं नोङो फोरोंगिरि गैया। दा बेखायनो दिनै बाक्सा जिल्लानि मसलपुर बिअनि सिङाव गोलैनाय जपादं बापुजि LP स्कुलाव जों फैनानै नुबाय बिनि बिल्डिंनि अबस्थाया मोजां नङा। बेयाव माने थोजासे 61 फरायसा फरायसुलि दङ खिन्थु फोरोंगिरिया सासेल' आरो गोबां फरायसालियाव जों नुदों जे रेगुलार टिचार गैया। बेयाव माने एटाचमेन्टआव फोरोंगिरि होनानै दोनदों। दा बेखायनो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफान आसाम सरकारखौ जों खावलायदों, BTR बड'लेण्ड सरकारखौ जों खावलायदों जे गोख्रैनो जाहाथे बे एटाचमेन्ट थानाय फरायसालियाव पार्मानेन्ट टेट रिक्रुटमेन्ट होनांगौ आरो जेरै 0 टिचार सिंगल टिचार थानाय फरायसालियाव पार्मानेन्ट टेट रिक्रुटमेन्ट होनांगौ आसाम सरकार बड'लेण्ड सरकारखौ जों खावलायबाय। आरो लोगोसेयैनो गुबुन गुबुन सोलोंथाइनि जिखिनि जेंना दङ, नंगौ आसाम सरकाराबो गोबां हाबाफारि लादों, टेट एपइन्टमेन्टखौ होबाय थादों। BTR सरकारा हाइ स्कुलनि थाखाय टेट एपइन्टमेन्ट होदों आरो बिथांमोना बुंदों जे दायो 99नि एपइन्टमेन्टनि बाथ्रा आरो LP MEनि टेटनि एपइन्टमेन्टनि बाथ्रा माखासे केस सोलिनानै दङ, बिनि थाखाय बे हार्डल जादों बा जेंना नुजादों। खिन्थु जों खावलायगोन जे सरकारा बिनि सायाव मोनसे पलिसि मोनसे निति लानानै थाबनो टिचार्स एपइन्टमेन्टनि बेबस्थाखौ खालामनांगौ जाहाथे जोंनि फरायसालिफोरा मोजाङै सोलियो आरो बेयाव साफिसियेन्ट माने जिखिनि नांगौ क्लासनि बेबस्थाखौ खालामनानै होयो आरो गुनगोनां सोलोंथाइ जाहाथे बिथांमोना मोननो हायो। गुबुन फारसेथिं जोङो 6.3 जेराव भेन्सार स्कुल दङ, जोंनि फोरोंगिरिफ्रा बेना बेथनाव दिनै फोरोंगासिनो दङ आरो बिथांमोननि बे स्कुलाव फरायनाय फरायसा फरायसुलिनि संख्या दिनै खमायलांबाय थादों। खारन बिथांमोना इउनिफर्म मोना, मिड डे मिल मोना, गासै बेबस्थानिफ्राय दिनै बन्सित जादों। बिथांमोननियाव मोजां बिल्डिं गैया, मोजां डेस्क बेन्च गैया। दा बेखायनो निउ इडुकेसन पलिसि फैनायनि सिगां BTR सुक्तिनि 6.3 दफानि गेजेरजों आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिखौ जों बुंदों, एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जे गोख्रैनो LPनिफ्राय कलेज लेभेलसिम बे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो बिनि गेजेरजों
जोंनि जे सोलोंथाइनि बेबस्थानि मानदान्दाखौ गोजौआव लांनायनि जिखिनि थासारि बेखौ खालामनानै होनांगौ होननानै जों बुंदों दा बेखायनो सानजा फारसे जि सिमा बारायनायनि खोथा दंमोन बे बिटिआर दफा बायदि बियो दा माबायदि अबस्थायाव दं दा बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बिनि गोख्रैनो मोनसे मिमांसा बिनि मोनसे थार माने सावगारिखौ जों बयबो नुगोन आरो बे मोनसे इन्टारनेल प्रसेस दा बेखायनो आङो बेखौ गोलावै बुंनो लुबैयाखै बयहाबो मोनसे एसपिरेसन दङ सिमा बारायनायनि सायाव आरो बेखौ जों गोख्रैनो मावफुंगोन बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनसेनो गोख्रैनो मोनसे पलिसि जों एडप्ट खालामगोन जों डिसकास खालामबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 52 बोसोर जाबाय गोलाव सम 52 बोसोराव हाजार हाजार दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि लिडारफ्रा दिनै हाबा मावलांनानै माहारिनि थाखाय सेबा खालामबाय आरो माखासेया गुबुन गुबुन सेक्टराव बिथांमोना समाजाव गुबुन गुबुन श्रेणियाव दिनै हाबा मावनानै दङ बिनि गेजेरावनो माखासे एबसु फेमिलि जायफोर एबसुनि हाबा मावनानै माहारिखौ सेबा खालामबाय बै न'खरफोरनि अबस्थाया दिनै मोजां नङा दा बेखायनो जोङो मोननै अबजेक्टिभ लानानै एक्स एबसु वेलफेयार ट्रास्ट माने बारग' एबसु माने अनसाय ट्रास्ट मोनसे जोङो बानायनो नागिरदों आरो बे बानायनायनि गेजेरजों पिउरलि मोननै अबजेक्टिभखौ जोङो सार्भ खालामगोन जोङो माने हाबाफारि लागोन जे बारग' एबसु बिबानगिरिनि देहायारि जायखिजाया माने हेल्थ रिलेटेड जेंनायाव बिथांनो जाखासे नायनो थाखाय सिकित्सा खालामनो थाखाय जोङो अनसुंथाइ होनो हायो बा बेबस्था खालामनो हायो आरो नैथियाव जाबाय बे एबसु परियालनि बारग' एबसु परियालनि गथ' गथायफोरा जेराव फरायनानै दङ मोजां सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौनि थाखाय सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोननो अनसुंथाइ बेबस्था खालामनायनि माखासे राहा खालामनायनि थाखाय जोङो बेखौ रायलायबाय थादों आरो गोख्रैनो एक्स एबसु वेलफेयार ट्रास्ट बेबायदि मोनसे बिमुंजों मोनसे ट्रास्ट दानाय जागोन आरो बेयाव रोजा रोजा एबसु फेमिलि जायफोर एबसु मावलांबाय बिथांमोननि बे दुखुथिया बा नोरजिया न'खरनि मददनि थाखाय हाबाफारि लानाय जागोन गोजोन्थों सार बेखौ मिरु लेभेलनिल' लागोन ना आनसलिक बे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनसेयैनो थागोन आरो बेयाव आनसलिक डिस्ट्रिक्ट इउनिट मिरुसिम जायफोरा बिबान मावलांबाय 55 बोसोराव 52 बोसोराव बिसोरनि गासैनिबो जि न'खर बे स्टेटास बा बे बेबस्था माने थासारिखौ नायनानै बिथांमोननि अनसुंथाइनि राहाखौ लानाय जागोन सार गोदानै जोनोम मोननाय जि बनसु बे बनसु बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गोजाम दाबि बड'लेण्ड बेखौ दिनै बिथांमोना दिल्लीयाव आङो बे मेटारखौ लानानै दिनै रिप्लाइ होनो सानाखै उननि समाव जेला प्रयजन जायो बेखौ रिप्लाइ होगोन दिनै सोलोंथाइनि आरो बेयाव टिचार्स गैया बेयाव स्टुडेन्ट दङ आरो जेराव जोंनि स्टुडेन्टफ्रा बन्सित जादों दा बे गुबै जि उद्देश्य गुबै अबजेक्टिभ माने फान्डामेन्टेल जिखिनि इस्युस दङ बिनि सायाव जोङो माने इनडेप्थ स्टाडि खालामनानै हाबा मावलांनायनि थाखाय जों बाथ्रा रायलायदों आरो जिखिनि जातीय इस्यु दङ पलिटिकेल इस्यु दङ बे इस्युफोराबो टाइम बाउन्ड सिटुवेसनाव बिनि थाखाय जोङो डिसिसन लागोन खिन्थु खोथा बुंनायनिख्रुइ खामानि मावनांगौ आरो आफाद दादोंब्ला खामानि माव आं बेखौसो बिथांमोनखौ माने खावलायगोन आरो नोंथांमोना जुदि बाथ्राल' बुंबाय थायोबा खामानि मावाबासिनो मानसिफोरखौ जुदि माने नोङो ब्रेन वाश खालामबाय थायोब्ला हारिया बेजों लाब जानाय नङा आं बे बाथ्राखौसो स्पष्ट बुंबाय नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन
बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101 536360 70020261333 9101536360